मानो थाङा बे हिनजावासो मिथिगौ मानि थाखाय थाङो प्रिसिला सोबाना जलदब खोख्लैनाया सोबाना जलदब बेखौबो थाख्लाया उन्दुनो बिबावदोंसोमोन बिमारदों प्रिसिलायानो खोन्थादों थोस गोदाव सोराव होनलाबायो माथो नोंलाय खोथाखौ खोनासं खोथाया ओमफ्राय सब समाय लेथ्रा लेथ्रा लेंगुवेज नङा दै जेनेबा आदा नोंनानै दहायनिफ्राय नोंसोरखौ नायगासिनो दङ नों बबे जायगायाव दं बबे जायगायाव गैया नों मा थगायदों मा थगायाखै लाबोजोबगोन नोंसोरनि बे 2 नाम्बार धान्दा बाजिया गार लाबोजोबगोन मोजां सोलि गथ' थाख्लाया नोंनि मा जायो आंनि बिबथै जायोख्लाया माबायदि आखल बियो गामिनिफ्राय मा होखोरादों नोंनि सायाव आं गाबोन एफआइआर होनो हायोथ' मिथिबाय नों थाख्लायनि खोथा लानानै जुदि आंखौ थाख्लाय 1 नाम्बार गुन्दा बे एनइटि एमजेआथ' अभार स्मार्ट गावखौनो सासे इन्जिनियार डक्टर प्रफेसरनि फिसाला बायदि मोनो खोमा मा प्रुफ दं नोंहा मा प्रुफ दं बेनाव थांबानो जायोना बिसोरनि अरिजिनेल गामि बेखौनोथ' मा प्रुफ दं नोंहा थांना बिसोरनि नोंहा आइ प्रुफ दंना गैया नोंहा आइ प्रुफ दंना गैया मारै मेगननि प्रुफ दंना गैया मेगननि प्रुफ जों मानो मोनथिया जानो नङा खुगाजोंसो नोंसोर खोनादों मेगनजोंथ' नुवा नोङो दिनै एमजेनि खोथाखौलाय बे जों गुबुन खोथा रायलायदों बेवहाय एमजेनि खोथायालाय मानो फैयो एमजेनि खोथाया मायाव फैदों मिथिबाय थाख्लायाव मानो थाखाय थाख्लायनि न'आव नों जिबनावबो गानो गायो बे नोंनि बाथ्रा मानोथो गाहैयाखै नोंसोरनि न'खरनि मानसिलाय बेनो गाहैया जों मानो गाहैनोबा नों होनदोंना दा मानो एनइटि जों सानैनि गेजेराव मानो एनइटि एमजेखौ लाबोलायखो गेजेराव होनदोंना नोङो बे थाख्लायनाव थांनाया एनइटि एमजेनि थाखायसो थांनाय जादों मानो थाङा बे हिनजावासो मिथिगौ मानि थाखाय थांदों हिनजाव बिलाय प्रिसिला सोबाना जलदब खोख्लैनाया सोबाना जलदब बेखौबो थाख्लाया उन्दुनो बिबावदोंसोमोन बिमारदों प्रिसिलाखौ बिदों सोर खोन्थाखो बिखौ प्रिसिलायानो खोन्थादों थोस गोदाव सोराव होनलाबायो माथो नोंलाय जाम्बालै नोङो बुहुदनो मानसि ओरै होनबानो नों नोंगौ सानथारो खोमा ओरैबायदि जादोंनो मिथिबाय जेनेबा माबा सोंदोंमोननो बियो सोंनायाव ओमफ्राय बेबायदि जाना लाखायो आरोखि सोरो बेनो थाख्लाया बादला मिथिखागौना बेखौलाय बयबो गामिनि लक्ष्मि हटेलाव सासे हिनजावखौनो फैसा होगोन होननानै लांनानै ओमफ्राय मारैथो ज' फेहैनानै थिग लामायाव गारबोना फैया बिसोरलाय बेनि ए टु जेड प्रुफ दङ जोंनाव मिथिबाय मा सानदों नोंलाय प्रुफ मोनजोबथारबाय आरोखि 100% जाय मानसि पुलिसानो दाखालि एनइटि एमजेखौ केस एबा बुंदोंथ' बे केस दङ मोनसे माबागासिनो दं आरे बे खारख'नानैसो दंना बे अफेन देखायनो हाया जेला भिडिअ खालामबा आदै दे जोंहा फटक लानोसै आंहा उमुक बायदि बिदि केस दं बिदि केस जानानै दङ आंखौ दा बेखौल' नांला आंनि थाख्लाया आंनि खोथाखौ मानो बुंनो होआखै नोङो आं बुंबानो नों मानो खोमा थाख्लाया नोंनि बिबथै जायोनो मानोथो लेथ्रा होनबाय थादों नोंनि बिबथैखौलाय मानो लेथ्रा होनबाय थादों नोङो नों मानो बुंबाय थादों नोङो आंखौनो ओइदिनखालि बुंनो नागिरदोंमोन बे सोबाना जलदब खोख्लैगोन आंखौ आंजों दालायसै दिनैनिफ्राय आं एथ' सथ'लक मानसि नङा दे मिथिबाय जाय मानसिया दिनै हासि सिबनानै जानानै दं बेफोरखौ नोंसोरो माथो दाम होनो नागिरा गाबोन 500 थाखा हैलाय नोङो नोंनि बे बिसाल खाथियाव खामानि मावग्राफोर दं बिसोरनो 500 थाखा हैलाय नोङो हासि सिबना जायो एफा गिदिर लेभेल मानसिफ्रा कौटि थाखानि मानसिफ्रा हैलाय बेसेबां थाखा नांगौ दे होन हरो नों मा हरो आंनो कयतायाव थांनांगौ बेखौल' बुं नों फै नों एनि टाइम फै एनि टाइम बबे जायगायाव फैदो टाउनाव क'क्राझार फैबानो नों फन हर नै दे जाबाय दे नों गुवाहाटियाव दंहैयो होनलाय माबोरै क'क्राझाराव फैखो खोथाया बे माला नोङो गुवाहाटियाव थांखो माला नोंलाय माबायाव फैखो क'क्राझाराव सोबाना जलदब खोख्लैगोन दोनदो नै क'क्राझाराव दंखायो नुबाय दा